सानसेनि गेजेरावनो गोबां सुबुंफोरनि जिउ गोमालांदों गुजरात रायजोनि मरबी ब्रिजआव। नाथाय बे गिथावना जाथायाव ओरैबायदि दुखुनांथावसिन जाथायाबो सोराङाव फैदों। सोलोंनि बादिब्ला मरबीनि ब्रिजआ हरखाब जनाय जाथायाव नख'रसेनिनो 7 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों। जादेजा फोलेरारि नखरनि 7 सोद्रोमाफोरा मरबीनि गंसे मन्दिरनिफ्राय फैफिनदोंमोन। बे समावनो नखरनि गथ'साया ब्रिजआव बेरायनो बिमा-बिफाखौ लेङो। नाथाय समा जेब्ला मोनाबिलिनि 6:20 जायो, बे समाव ब्रिजआव गोबां सुबुंफोर दंमोन। जाहोनाव आगोर मोनलायै हरखाब ब्रिजआ थबस्र' जानाय लोगो लोगो गोबां सुबुंफोरा दैयाव गलाङो। बबेखानि रेहाय मोनै 140निबो बांसिन सुबुंफोरनि गेजेराव जादेजा फोलेर नखरनि 7 सोद्रोमाफोरा जायगायावनो जिउ गोमायो। दिनै बे जाथायनि गासै खौरांखौ लानो थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जाथायथिलिनि मरबीआव दावबायहैगोन। लोगोसेयैनो जाथायाव जोखोम मोननाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लोगो हमहैगोन होननानै सोलोंनिफ्राय मिथिनो मोन्दों। सानसेनि गेजेरावनो गोबां सुबुंफोरनि जिउ गोमालांदों गुजरात रायजोनि मरबी ब्रिजआव। नाथाय बे गिथावना जाथायाव ओरैबायदि दुखुनांथावसिन जाथायाबो सोराङाव फैदों। सोलोंनि बादिब्ला मरबीनि ब्रिजआ हरखाब जनाय जाथायाव नख'रसेनिनो 7 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों। जादेजा फोलेरारि नखरनि 7 सोद्रोमाफोरा मरबीनि गंसे मन्दिरनिफ्राय फैफिनदोंमोन। बे समावनो नखरनि गथ'साया ब्रिजआव बेरायनो बिमा-बिफाखौ लेङो। नाथाय समा जेब्ला मोनाबिलिनि 6:20 जायो, बे समाव ब्रिजआव गोबां सुबुंफोर दंमोन। जाहोनाव आगोर मोनलायै हरखाब ब्रिजआ थबस्र' जानाय लोगो लोगो गोबां सुबुंफोरा दैयाव गलाङो। बबेखानि रेहाय मोनै 140निबो बांसिन सुबुंफोरनि गेजेराव जादेजा फोलेर नखरनि 7 सोद्रोमाफोरा जायगायावनो जिउ गोमायो। दिनै बे जाथायनि गासै खौरांखौ लानो थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जाथायथिलिनि मरबीआव दावबायहैगोन। लोगोसेयैनो जाथायाव जोखोम मोननाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लोगो हमहैगोन होननानै सोलोंनिफ्राय मिथिनो मोन्दों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।